गोबांथार लामा दंबावो देग्लाय आरो गोदानै माने मा होनो जोंहा 14थासो लामा दङ जोंनि बे पानेरि समस्थियाव आरो बिनिनो आरायदिपनि आन्दाराव जों दिनै मोननै लामाखौ जागायजेनबाय आरो बिनिनो मोनसेया जाहैबाय दा जोंहा माने बेहेरगावनिफ्राय फथलागाव रड प्राय माने 8 किल'मिटार माबा 7 किल'मिटार आरो बेवहाय प्राय 8 कोटी रांनि बेखौ गुवार खालामनाय जागोन बेखौ दा आरम्भ खालामबाय बिनि उनाव दिनैहाय जों आरो मोनसेबाव माने औरंगाजुलिनिफ्राय माने डिमाकुसि बामोनजुलि बेबो जोंहा प्राय माने 2 किल'मिटारनि बारा जागोन आरो 2 कोटीनिफ्राय बारा रां जों बेखौ बानायनाय जागोन बे लामा मोननैखौ जों दिनै आरम्भ खालामगोन बिनि उनाव आरो 30 कोटीनि जोंहा आरो बेबायदिनो 9था लामा दंबावो बेखौबो जों खालामगोन माखासे जोंहा 14था दालां अलरेडि जाबाय 14था दालांनि गेजेराव जों दाख्लै गंसे जोङो माने गायसनजेनबाय आरो बाखि जि थांखांनाय खामानिफोर बेसो आबुं माने मा होनो जाफुंसारनायखौ जों दा बेखौबो बेखेवगासिनो दङ बेनिफ्राय गिदिरथार स्किम हिसाबै जोंहा आसाम मालायाव आरोबाव जोंहा मोनसे जाबावबाय बेनो जाहैबाय नोङो मा होनो मंगलदै बुथियासां लामा पानेरिसिम बियो जासिगोन टंलाजों ओरै बिनि उनाव आरो पानेरिनिफ्राय सामब्रांसिम बे जोंहा नेशनेल हाइवे कानेक्टेड जाबाय गोदान नेशनेल हाइवे माने बियो जागि रडनिफ्राय फैगोन माने जितु नोङो मा होनो मरिगाव जागि रड जि जागि रडआव दा माने सेमिकन्डाक्टर माने इन्डास्ट्रि जागासिनो दं बिनिफ्राय नेशनेल हाइवेआ भुटान कानेक्टेड जागोन आरो बे लामाया फैनानै जोंनि माने पानेरिनिफ्राय सामब्रां बे ओंखारहैसिगोन बे जाबाय जोंहा बेनि उनाव आरो जोंहा मोनसे आसाम माला जाबावबाय बे जाहैबाय जोंहा माने आन्धेरि घाटनिफ्राय बेबो सामब्रांसिम माने बामोनजुलिसिम कानेक्ट जाहैगोन बियो गतिके बे सामब्रां भुटानजोंनो बेबो कानेक्सन जागोन बेबो जोंहा गिदिर माने लामा जाबावबाय टंलायाव जोंहा जितु रेलवे बेवहाय अभारब्रिजनि थाखाय दा माने डिजाइन खालामनायनि थाखाय कनसालटेन्ट माबानि होनायनि टेन्डारा अलरेडि जाबाय आरो थाबैनो सार्भे जानानै बे लामायाबो देग्लायनि गेजेरावनो बे आर'बियाबो हयथ' टेन्डार जानो हागौ बेनि अनगायैबो आरो गोबांथार जोंहा लामा दंबावो जों दा प्राय 500 कोटीनिबो बारा गोदान लामा माने जोंनाव दा जाबावबाय गतिके दासिमाव पानेरि समस्थियाव नोङो मा होनो 2000 कोटीनि बारा जाहैबाय आरोखि दा माने खामानिफ्रा आरोखि गासिबो आं सानो बेफोर खामानिया जाजोबबा गासिबो थिंनिफ्रायनो कानेक्सना जाजोबसिगोन दा जोंना जितु गोदान आसाम मालाया जागासिनो दं अदालगुरि बेंबारिनिफ्राय लानानै टंला बेहेरगाव नावकाटा दा नावकाटानिफ्राय तामुलपुरसिम गोदानै बेखौ हमनाय जाबावबाय आरो तामुलपुरनिफ्राय बरमा कनस्ट्राक्सना जागासिनो दं ओंखायनो दा थोंजों जोङो टंला बेहेरगावनिफ्राय एबा अदालगुरिनिफ्राय जोङो क'क्राझाराव थाङोब्ला तामुलपुर थांनानै बरमा डाइरेक्ट ओंखारनो हायसिगोन आरो जोंहा 1 घन्टासो सेभ जागोन आरोखि माने टाइमा 1 घन्टा 1.5 घन्टासो जोंहा सेभ जागोन गोबां थाव जोंहा माने सेभ जागोन आरोखि इक'नमिकेलिबो गतिके बिनि गेजेरजोंनो राजा लामाया बारस'लांजोबसिगोन आरोखि गासिबो ओंखायनो नङा आगोलाव मा जादोंमोन जोंहा लामानि जितु एलाइनमेन्ट माने बेखौ रावबो मिलायनानै होआखैमोन ओंखायनो ससे जानानै गिदिर लामाखौ हमनाय जायाखैमोन आरो खिन्थु आङो एमएलए जाखांनायनि उनाव जेखौबो आङो बुंदों जे थमलेट कानेक्टिभिटि ससेल' जानो नाङा लामाया दा बुंनाय जादों इउटि रडआवल' थाबथानो नाङा इउटि रडनिफ्राय भुटानसिम जानांगौ आरो इउटि रडनिफ्राय मंगलदैनि बे जितु मेन नेशनेल हाइवे बेजों कानेक्सन जानांगौ आरो ओरै तामुलपुर इउटि रडथिंनिफ्राय लानानै बियो जोंहा डाइरेक्ट थोंजों माने गासिबो जोंनि माने मा होनो बुथियासां रडजों कानेक्सन जानांगौ आरो अदालगुरि ओरै रौताजों कानेक्सन जाहैनांगौ दा बेखौ लानानै गोदान एलाइनमेन्ट खालामजोबनायाव जोंहा गासै गिदिर लामा जाजोब्बाय दा बगामाथिनिफ्राय खाग्राबारि जानानै जोंहा बेहेरगाव कनस्ट्राक्सना सोलिगासिनो दं आरो बे सुख्लायाव गिदिर दालां दा कनस्ट्राक्सन जागासिनो दं दा बेफोरखौ फ्राय जोङो गोदान रिडिजाइन खालामनानै बेखौ मावनाय जादों ओंखायनो दा माने गिदिर लामा जोंनि गेजेराव दा ओंखारबाय आरो बे लामाया जाखांजोबोबा मानसिफ्रा दसे खस्थ' खालामनानै फैयोब्लानो हाइ रड बायदि लामाखौ मोनजोबसिगोन आरो रांखान्थियारि बिथिङाव जों जुदि बयबो खाबु लानो रोङोब्ला बेफार बानिज्य बेफोरबो बेनि गेजेरजों जौगालांजोबसिगोन